हाग्रामानि फावसालिया केरेक्टार, जायनि जाहोनाव बिनि सात्रफ्राबो फावसालिया जाजोब्बाय। नोंथांमोना नुखादों, नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोंबो नुगासिनो दं। बिथांमोना माबा माबा आलु गेसाव नागिरनाय, माबा माबि नागिरनाय दखान दखान जोङो नुनो मोनदों। माबायावहाय अमा दखानावहाय खर' गोदना खोमा दानस'नानै लास्ट आसुगुर थानायफोरखौ नागिरनाय, बेफोर रावफोरखौ मैया बेंटलावबो बेरायनाय, मैयाना दाखालि बेरायनायखौ नुदों। जेखियानो जायाथों, फावसालिया होनोबा मा जायो? जायनि रावफ्रा वेट गैया, जायनि मावनाय दांनायफ्रा स्टेडि गैया बा थिरां नङा, बेफोरबायदि मानसिखौ फावसालिया होनो। हाग्रामाया गावनो फावसालिया आरो बेनि सात्रफ्राबो फावसालिया गोजा। गथिखे दिनैनि 21st सेन्सुरियाव बर' समाजजों लोगोसे साखाथि फाखाथि थानाय जोंनि आदिबासि, सान्थालि, राजबंसि, सुत्रधर, नेपालि, मुसलमान गासैबो जाथि जनगस्थि मोनफ्रोमबो धोरोमनि मानसिफ्रा सोलायनाय लुबैदों। हाग्रामानि बायदि बै समनि गोसोम राज आरो फावसालिया केरेक्टारजों खुंजानाय समाजनि सिङाव बा राजखान्थिनि सिङाव थानो लुबैयाखै। ओंखायनो ज' ज' जाजाय बयबो ओंखारबोदों आरो दिनै UPPL दोलोआ जयेन होथ्र'नो हायै अबस्था जादों। दिनै 12 जन, दा 12 जन जादों। मोनसे दसे उनाव मोनसे गामि कमप्लिटलि हुलु हुला UPPL दोलोआव BPF निफ्राय जयेन जागोन। आरो बिदिनो गोबां दं अजस्र। दिनै आं बावहाय लादों, जोङो मोनफ्रोमबो प्राइमारियाव आलदा आलदा इनसार्ज होना दोनदों। आं दा आस्राबारि प्राइमारियाव हाबगासिनो दङ। आस्राबारि प्राइमारिखौ आं दिनै नायगासिनो दं। गुबुन गुबुन प्राइमारियाव बिदिनो नोंथांमोनासो मिडियासो रानख'नो हायाखै। दिनै मोनफ्रोमबो प्राइमारियाव दा जोंना जयनिं जागासिनो दं। बिपिएफनि सासे दैदेनगिरिया बुंदों, जितेन मुसाहारि होननाय, एम रन्जित बसुमतारिया चिरांनि गुबुन गुबुन जायगायावहाय बिपिएफ फैयोब्ला मिटिं खालाम मोना होननानै नोंथांखौ दम होना दोनदों होनना बुंदों। जाम्बानि खिबुआव थाम्फै बानाय रावसो बियो। गथिखे जोङो गुन्दा नङा हाग्रामामोननि समनि बायदि। हाग्रामामोननि समाव गुन्दा राज जादोंमोन, बेखौनो सानदों नामा? जों गुन्दा खालामा, माने एदावगौबा एदावगौबा खालामदों खोमा। जोङो एदावानो, लास्टआव बिसोरो बर' बिमाजों हासिब लाना होसोजानायनि अनगा जेबो गैया। सार, हाग्रामा महिलारिया सानफ्रोमबो गले गले मिनिबाय थानानै चन्दन ब्रह्म बिथांखौ सिगांहाय एबसुनि माबायावहाय जौ लोंनानै अन्थाइ खुबैग्रामोन, दायो बिथाङा बेजोंनो माबोरै एबसुआवनो मिलायनानै थाहैफिननो हाखो, बेफोरबायदि बाथ्राखौ नुनो मोनो। इसु हाग्रामाहा इसु गैला। बेफोरबायदिखौ बुङोब्ला हाग्रामानि समाव NDB साजायनानै बेसेबां बर' बिमाखौ जिनाहारि खालामदोंमोन, NDB साजायनानै बेसेबां दाय गैयै सुबुंफोरखौ जिउ खहा खालामदोंमोन, थैनि बाना बोहैहोदोंमोन। बर' अना बर' राजखान्थिनि थाखाय डिफारेन्स लाबोनानै बर'लेण्डआव असान्थि लाबोदोंमोन। बेफोरखौ जों गोबां बुंनो हायो। जोंना मानाव गेदेर चन्दन ब्रह्म बिथां, जाय बिथाङा दिनै मानाव गेदेर चिफ BTC नि चिफ प्रमद बर' बिथांनि बोसोनगिरि एडभाइजार गभर्नमेन्टनि, बेखौ मेगन सानानै हाग्रामाया गाव हयथ' बायदिसिना बखिदों जानो हागौ। मानो होनोब्ला हाग्रामानि न'मा न'आव गियानि मानसिनि थावनि गैया। अगियानि मानसिफोरासो हाग्रामानि न'मा न'आव ओंखाम मोनजायो, गियानि मानसिया मोनजाया। मानोना हाग्रामानि न'आव दैनि जायगायाव जौ होयोब्ला बे जायगायाव बोरै गियानि मानसिया हाबनो? गथिखे गियानि मानसिफ्रा गासैबो BPF दोलोनिफ्राय UPPL दोलोआव फैगासिनो दङ। बेखौ सहायनो हायिनि थाखाय जोंनि बिथां मानाव गेदेर प्रमद बर' सारनि चिफ सारनि एडभाइजार गभर्नमेन्टनि एडभाइजार चन्दन ब्रह्म बिथांखौ हयथ' बखिदों जानो हागौ। दिनैहाय जोङो 12 जनसो जयेनिं जाफैदों। बेयाव माने जों गोदोनिफ्रायनो बिपिएफआव दंमोन, 17 बोसोर सलायबोनायसिम जों दंमोन। अब्ला बिथांमोनाबो एसेग्राब माने गाज्रि खामानिखौ मावा, माबाखौ मावाखै। अब्लाबो जोङो बिसोरनि दैदेननायखौ, बिसोरनि सलायनायखौ जों बारा मोजां मोनासै। बिसोरो माने खोब गाहाय दुरबलथायाव फैगासिनो दं। बेनिखायनो जोंहा दा सोरखारा जेसेबांखि सोलिनाय दं, सोलिगासिनो दं, बिनिखायनो सोरखारजों जों थानांगौ होननानै जोङो बिपिएफखौ नागारनानै जों UPPL आव दिनै जयेन जाफैबाय। खोब दिनैहाय जोङो UPPL जोंनो लोगोसे थाफानानै। जे खामानिखौ मावलाङो बे खामानिखौ मावलांनो नाजाबाय आरो जों इउपिपिएलजोंनो थाबाय थासिगोन। थारैनो बिपिएफआ बिपिएफ दोलोनिफ्राय नोंथांमोन खबर लाग्राफोर लिडारनि आंखालफोर जादों नामा? जोंनावथ' थांदों, बिपिएफनिफ्रायबो जों गोदोनिफ्रायनो थानाय हिसाबै नुजाहैदों, बिथांमोनहा थांथ'नो नाङा, सारेन्डार माबा जाथ'नो नाङा बेबायदि फोरमायदोंमोन। अब्लाबो जोंनि गोसोआ मानियासै। दानि जोंहा प्रमद बर' दैदेननाय सोरखाराव थानाय समाव माबायदि मावलांदों बेयो जोंनि ब्रेनावनो फैनानै जोंनि बेक्ति गोसोआवनो सानखांनानै जोङो जेननाय फाटआव थाबाय थायोबा मोजां जानाय नङा। हयथ' दा सोलिफुबाय थानाय सोरखारावनो जों थांनानै जगदान जाहैदिनि होननानै जों दिनै नुजाफैनाय जाबाय। नोंथांमोना फैबाय आरो नेक्स्टआव फैबावनायनि आसा दंबावो। दाथ' आं बारबोनाय लोगो लोगो, आं फैनाय लोगो लोगो आंनाव बहुद एसे सोंहरगासिनो दं, नों थांबायबा जोंबो थांफागोन, जोंखौबो दागालां बेबायदि होनहरनाय दं। बेनिखायनो जास्ट आं नुजाहैग्रोनोसै, उनाव लासैनो खबर होनानै लासै लासै हाबहैनो हागोन होननानै आं बुंबोनाय जादों आरो। गोजोन्थों।